नोंथाङा बे समाव बायजोआव फैदोंमोन ना बे मोननै मेथड मोनसेखौ बेयाव हानानै जों राबार दोनबाय आरिनाय बायदि बादिं खालामनाय बायदि खालामनो हायो बेनिफ्राय बेखौ जों सिफायनानै बेबायदि सिफायनांगोन बेनिफ्राय बे माबा नङा बेखौ सेंख'नांगोन आरो बेबायदि बे जाबाय सेपलिंनि बेनिफ्राय मोजां मादार प्लेननि दालायखौ लाबोनानै जेनेबा जों बेखौ ओरैनो फर्सनि थाखाय एग्जामपोलनि थाखाय लाबाय बे सेलेक्सन खालामनायनि आरि दङ बेखौ लाबाय बेनिफ्राय बेखौ मोजाङै हानानै लानांगोन माबायाव गुबौ दाबाजों आरो बेयो माबाया थिग जायाखै हानाया बे दाबाखौ लानांगोन आरो बेखौ बेबायदि लानानै फारनै साइडजों हानांगौ फारनै साइडबो होमबासो हाबगोन बेयाव सोबाय बेनिफ्राय बेखौ पेपारजों खानानै बेखौ माबाथारनाङा सिफायथार हास'ना गारथारनाङा बेबायदिनो दोनथ'नांगोन ना बेनिफ्राय जेतिया बेयो माबा जागोन ना होमबा बेखौ मास मोननै मोनथामनि उनाव हास'ना होनांगोन प्लास्टिकजों माबानांगोन खानांगोन मेरायनांगोन हाबनो हायि बायदि बेखौ बानायनायनि जेनेबा बोथोरा माबायदियाव मोजांसिन जायो बोथोराथ' दाबायदि खालामनायनि राबार बादिं खालामनाय समावनो सेम प्रसेसा होमबा जों बै नेक्स्ट माबायाव गायहैनांगोन आरो दा खालामबा दा जाबाय अक्ट'बर जाहैबाय दा डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल 6 माह जाहैबाय गायहैनाबाय आरो बेबायदि फिसा दालायानो जायोना जायो बेखौ सिलेक्सन खालामनांगोन बेखौ सिलेक्सन खालामनांगोन मोजां दंफांनि जानांगोन मोजां फिथाइ थायग्रानि जानांगोन ओरैनो दंफां लायोबा जानाय नङा आरो जेबो गैया राबारनिखौथ' रोंखायो राबारनियाथ' गोरलै राबारनिया बेबायदि बेयाव माबा ओंखारनाय थायो मेगन ओंखारनाय थायो बेखौ लानानै बेयाव ग्राफ्टिं प्रसेस हानानै बाथाबना होनांगोन जेला थाङो होमबा खेवना होबाय आरो नोंथांमोननियाव जुदि माबा नांगौबा मा होनो एसेसे एवारनेस प्रग्राम बायदिबा लिंहर जागोन जायो मिलायोबा थांनानै ओरैनो 10 जन 20 जनसोनो आरि होना गोनां मेन माबाखौ आरो गायनायनि माबानायनि माबायदि गायनांगौ माबायदि जोथोन लानांगौ आं गावनि माने नलेजजों जेसेबां मोनदों प्रेक्टिकेल नलेजजों बेखौ होनो हागोन स' जों लाजोब्बाय नै आदानिसिम गोजोननाय थाबाय दिनै फैनानै बागानखौबो नायबाय बिफांखौबो लाबाय फुलिखौबो लाजोब्बाय जों स' बिदिब्ला आदा गोजोननाय थाबाय थांसै लोगो मोनलायगोन लोगो मोनलायसिगोन कन्टेक्टआव थाबाय